mau मोनफैबाय मोनफैनानै जिरायना दं जाबाय माबा माबि ओमफ्राय गाइखेर न'निफ्राय लाबोखादोंमोन गाइखेर लोंबाय नि बाबा नै दासो नुदों इसे थांगौ Wow, गाहायाव नायफै नै बैखैजों ओइनिफ्रायसो नुगोन Wow खुबलायबाय ओइथिंनिफ्रायसो बारजुमनायनो बबेथिंनि लामा दं होनदों बे माथिबा हाग्रा थांनांगौनो दे थांलाय फुरा आदामोन फैनाया ओइ नैथि दं नुदो Awak belar kau dalam dah, nodi tu belar. Hai video foto lalai hai kan ini. Bapak gue mulai. Ayo tuh. Ayo foto lah senyum tuh. Ayo kalau macam itu satu video. Posta gila. Mengai. Lingsat dan deh. Oh, jangan nih kita pergi aja tangnya kemana? Yo, hamlangan leh yo kai ba. Thabai. Danger gitir. Masuk pura. Kemsi ni lama kan nula. Lingsiar मोनफैबाय नो लिंसियार आयु नै मान खोनांगोसो Itu hamku. Tuh मोजां नुदो tuh Mau aku bina. हाला नै इमान गाहायनिफ्राय मान खोबोबाय Ini. Mengla जुबबाय दसे जिरायबाय हाला Ini apa apa nih? दे जिरायबाय दे Gila sini. Gila apa buru. Kejam sila. आथिं साइथिं रेवजोबबाय Ini nah hori ci. मिथिनाय Iya. Sila horo. Nah Lingsir Hai Mungkin kan saya ci. Papa Ini apa nih? Ci sana mulu nih ci. Ini ci. Ci siang ci. Hwbai. Hwbai. Wow Iya गोजौना गोजौनिफ्राय गोलैनो हागोन नांबायनो थांनो नालाय Ini मानसिफ्रा wow दुगैनाया wow लागोन लागोन ओइदि थांनि आं थां लागोन दे
Enter मोनसे वाटारफल माने लिंसेर वाटारफल बे गाहायाव दुगैग्रा वाव गोजौआवसो दंमोन जों दहायो जा गोजौ मोनहैबाय जों मानसि बुरजाथार मेंनानै भिडिअखौनो लायासै आरोना जोङो डाइरेक्ट हटेलाव मोनफैबाय मोनफैनानै हटेला बेनो सेम खिन्थु रुमासो बेलेगमोन आरोना ओमफ्राय मोनफैनानै जोङो नै फ्रेश जानानै हटेलाव ओंखाम जानो होननानै थांबाय बेबो हटेलखौ जि नागिरबाय मोनासो मोना फेन्सि बाजाराव चाइनिसफोर हटेल दंमोन जों जानो बादोंमोन आरोना ओमफ्राय मोनसे मोनदों आरोना बेयाव जाफैबाय जोङो मोजाङानो जादोंमोन जाग्राफोरा बर'बो दंमोन बेयाव सासे मावग्रा ओमफ्राय जोङो अर्डारखौ बिबो नायो आंबो नायो उनाव ओमफ्राय जाबाय आरोना प्रन जादों ओमफ्राय आरो चिकेन ड्राइ फ्राइ जादों आरोना जोंहा सामसथ' जानाय हुदा गैया ओमफ्राय जानो रोङा मोन्दों ओमफ्राय नानबोमोन खोमा नानबो जाग्रोना लानोसै जोङो आखाइजों जायो ना आखाइजों जायोलै ओंखाम जाखांनायनि बेखौ जालायनोसै आरोना माने फ्रुइट सालाद आरो इयो नेक्स्ट मर्निंआव जों फुङावनो सिखारनानै दालि टप्लाफोरखौ बोनजोब्बाय आरोना न'आव फैनो सानथाम जाबाय नालाय थानाया होजों ओमफ्राय जोङो फैनो ओंखारबाय नै गासै बेगफोरखौनो लाजोबनानै उनाव चार्च नायनो होननानै फैदोंमोन आरोना बेखौ नायनोनो जोङो खनबा फाखोरबा गिदिंदो जोङो बेयावनो 3 घन्टा थांदो माने थाइसे जायगायावनो गिदिंबाय थादो माने शिलंनि जायगाफोरखौथ' मिथिखायो जाय फैदो बिसोरो माने जायगायानो माने इथिं थांबा इथिंनो मोनफैयो आरो बिथिं थांबा बिथिंनो मोनफैफिनो आरोना माने बोरै जोङो उनाव सासेया दिहुनबाय आरोना बोरैबानो नागिर मोनबाय आरोना फाखोरबा गिदिंदों ओमफ्राय नैयाव हाबबाय जोङो दसे ओमफ्राय मोजांखौनो नांदो हाबनानै जाबा गैलालै कालारफोराबो मोजांथार ओमफ्राय जोङो आरो नै उमियामाव फैबाय फैनानै दसे हाबफैबाय नायबाय माने हाबथ'वाखैमोन आरोना गोजौनिफ्रायल' नायहरदोंमोन बेनि उनावसो जोङो नै मोनफैबाय आरोना बेनि उनाव जेबो गैया ओरैनो 250 लागारदो बेयाव जेबो नायनो गोनां गैया ओरैनो नावल' दङ सिबाव गाखोयोबा गाखोजागोन जों गाखोआसै